काजलगाव मोनफैबाय दायो ओमफ्राय काजलगाव नैबे दखानावहाय फानजानि आरोना एसे काजलगाव फैनाय लोगो लोगो फान बानाय होबाय आरोना नै फानजानोसै दाना ओमफ्राय फानजाना लानोसै आरोना बिनि उनाव थांनोसै ओमफ्राय नै गहपुरनि रेलवे स्टेसनाव दं आरोना बङाइगाव थांनो नागिरदों ओमफ्राय धनिपल' एक्सप्रेसजों थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा टिकेट लानो फैदों ओमफ्राय नै काउन्टारा नै गहपुरनि काउन्टारा बेनो ओमफ्राय स्टेसन ना बेनो आरोना बारा गिदिर नङा फिसासो ट्रेन नेगासिनो दं दायो ट्रेन नेगासिनो दं नै उन्दुनानै एकदम बालायलायनाय मोनबाय आरोना माला फैगोन ट्रेना हेलौ गाइस नै दायो माने गहपुरनि रेल स्टेसनाव ओइ थांफैया नै गहपुरनि रेलवे स्टेसनाव दं आरोना रङिया थांनो नागिरदों ओमफ्राय दायो नै स्टेसनाव जिरायगासिनो दं ट्रेन नेगासिनो दं आरोना गाइसमोन माने रङिया थांगोन आरोना मालाबाबो थांफेराखैमोन ट्रेनजों रङियाव ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम गाइसमोन ट्रेनजों थांगोन आरोना रङियायाव ओमफ्राय दायो गहपुरनि स्टेसनाव दं गहपुरनिफ्राय आं दा धनिपल' एक्सप्रेसजों गाखोगोन आरोना हरनि 9टा माबायाव 40आव गहपुर नैबेनिफ्राय थांगोन आरोना आङो नै दायो ट्रेना फैबाय आरोना नै बेनो धनिपल' ट्रेना बेनो S5आ सिङाव थांनोसै गासिबो दायो ट्रेना खारलांगासिनो दं आरोना गहपुरनिफ्राय दायो गहपुरनि एसे गोजान बारबोबाय आरोना दायो ट्रेनाव गाखोगासिनो दायो आं नैबे रङिया मोनफैबाय आरोना नै दायो ट्रेना 3टा 40आव बेयावहाय मोनफैदों ओमफ्राय दा अभार ब्रिजनिफ्राय ओंखारगासिनो दं आरोना नै ओमफ्राय दायो आङो निउ बङाइयाव थांनायनि ट्रेननि टिकेट लाबावनोसै आरोना बिनिफ्राय खैथायाव मोनो नायनोसै दायो दं रङिया स्टेसनाव दं आरोना नै ओमफ्राय नैबे ट्रेना डिब्रुगड़ थाङो आसाम एक्सप्रेस दासो मोनफैदों बेयो दायो डिब्रुगड़ थांसिगोन आरोना ओमफ्य आङो निउ बङाइयाव थांगोन निउ बङाइनि टिकेट होथ'वाखै दायो ओरै नेगासिनो दं दसे जगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय एसे दायो नै रङियानि स्टेसनाव दं नै दायो रङियानि स्टेसन बायहेरायाव ओंखारबोथ'बाय आरोना ओमफ्राय माने एसे ब्रेकफास्ट खालामनानै लानोसै आरोना इयाव माने ट्रेना बिराद लेट आंना ओमफ्राय दायो ओरै बायहेरानि हटेलाव थांनानै ब्रेकफास्ट खालामना लानि दसे दायो सोरांलायबाय आरोना दायो दङ रङिया स्टेसनाव दं आरोना ओमफ्राय माबा 6टा 18आवसो आंना ट्रेना ओमफ्राय दा टिकेटबो होथ'वाखै दायो 5टा जाहां जाबाय आरोना ओमफ्राय दायो 5टानिफ्राय टिकेट होगोन होनदों ओमफ्राय 6टा 18आव ट्रेना फैगोन ओमफ्राय दा होजोंहाय निउ बङाइगाव खैथायाव मोनहैयो नायनोसै स' गाइस नैबेनो आरोना रङियानि स्टेसना बेनो रेलवे स्टेसना बेनो नैबे सिंजों हाबलांगोनां जायो सिङावसो टिकेट लाहैनांगौ स' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय एसे ओरैनो लाइन थांबाय बिराद गोलाव लाइन जाबाय टिकेट लानो स' गाइस दायो नै माबा ट्रेना फैगासिनो दं आरोना ट्रेना मोनफैथारसिगोन माबा 6टा 16 मोनफैयो आरोना ट्रेना दायो 6टा 10 जाबाय ओमफ्राय ट्रेना मोनफैथारसिगोन ओमफ्राय बिराद खाफाल मोजां नाम्बार 1 प्लेटफर्मावनो दं आरोना अभार ब्रिजजों थांनांला ओमफ्राय दायो ट्रेना फैगासिनो दं ओमफ्राय बिनिफ्राय निउ बङाइगावआव खैथायाव मोनहैयो नायनोसै ट्रेना मोनफैबाय दायो गुवाहाटीनिफ्राय फैदों बे ट्रेना रङियानिफ्राय गाखोनोसै दायो ट्रेना मोनफैना दं ट्रेनाव गाखोयै बालायनाय मोनबाय नै सर्ग मोननाय स्टेसन मोनबाय गाइजमोन बारा गोजान गैला खोमा निउ बङाइया बेनिफ्राय दायो पाटिलादाहा स्टेसन मोनबाय बेनो जाबाय पाटिलादाहा स्टेसन ओमफ्राय बिराद गोजान फैबाय आरोना ओमफ्राय बिराद उन्दुनो ओंखारदों हरसे उन्दुनो मोनाखै फुरा मेगन मोदै माला मोनहैयो माला उन्दुनो मोनो बिराद उन्दुनो ओंखारखाबाय माने नैबे जाबाय बिजनि स्टेसन बिजनिनि रेलवे स्टेसन बियो दायो बिजनियाव मोनफैबाय ओमफ्राय बेयाव दा माने क्रसिं जागोन आरोना क्रसिं जागोन इयाव एसे गोबाव नेथ'सिगोन दायो ओमफ्राय नै जोंना ट्रेना ओरै नेथ'नानै दं इयाव ओरैहाय दायो नै ट्रेना खारफिनबाय आरोना बिजनिनिफ्राय राजधानि एक्सप्रेस बेयाव क्रसिं जादोंमोन आरोना बिनि थाखाय बिराद गोबाव नेथ'दोंमोन ओमफ्राय दायो नै बिजनिनिफ्राय खारफिनबाय ओमफ्राय बारा गोबाव गैला निउ बङाइ मोनहैनो दायो ट्रेना खारगासिनो दं आरोना बेनो जाबाय बिजनि स्टेसना बेनो सिनायहरा नै मोनानो बिरादनो बे बङाइगाव मोनबाय आरोना नै दायो बङाइगाव स्टेसन मोनबाय आं निउ बङाइयाव ओंखारनोसै बङाइगाव स्टेसन इयो नै आर्मिफोर गोजा फुरा बहाबा थांनो नागिरदों खोमा बहाबा ट्रेन्सफार जालायबाय दा एकदम फुरा स्टेसन फुलनो आर्मिफोर गोजा आरोना दायो बङाइगाव स्टेसन मोनफैबाय गाइसमोन निउ बङाइ मोनथारसिगोन बारा गोजान गैला एसे नायलांसै बङाइगाव स्टेसनखौ बिराद गोलाव माथो बङाइगाव स्टेसनाबो नै बे जाबाय निउ बङाइगाव दायो आं निउ बङाइगाव मोनबाय आरोना नै बे जाबाय निउ बङाइगावनि स्टेसन नै मानसिफ्रा गैया फुरा खालि ट्रेनफ्रावबो एसे खालि गोजा जेरैथिंबो
ओरैबो नै खालि गोजा बिरादनो मोजाङाव फैनो मोन्दों आरो ना निउ बङाइगाव मोनफैबाय दायो नैबे जाबाय निउ बङाइनि स्टेसन गारिया लासै जाबाय आरो ना नेथ'सिगोन दायो आंबो बेयावनो ओंखारनोसै ओमफ्राय बिनिफ्राय ओंखारनानै आं माबायाव थांनोसै आरो ना बेंटल गेटआव दायो आं माने नै निउ बङाइगाव मोनफैबाय आरो ना नै दासो मोनफैदों ट्रेना ओरैहाय नै निउ बङाइ मोनफैबाय ओमफ्राय दायो बेंटल गेटआव थांनोसै मोनफैबाय बङाइगावनि स्टेसनाव दं आरो ना अभार ब्रिजआव नै जाबाय बङाइनि अभार ब्रिज ओंखारबाय दायो गोजौनिफ्राय नै बङाइगाव स्टेसन बेनो नै नायबानो जाबाय बङाइगाव स्टेसन नै बेबायदि आरो ना बङाइगाव स्टेसना दायो जों नैबे लामाजों थांसै फैबाय काजलगावआव दङ आरो ना काजलगाव मोनफैबाय दायो नै काजलगाव टाउना बेनो नैबे दख'ना दखान दा लाइन दख'ना दखान गोजायाव फैबाय काजलगाव टाउन आरो ना काजलगाव टाउन ओमफ्राय काजलगावनि टट' स्टेना नै बैनो काजलगावनि टट' स्टेना ओरै लाइन बिराद टट' दङ आरो ना ओमफ्राय बैयावहाय अभार ब्रिज दं बेजों फैदोंमोन जोङो ओमफ्राय दायो नैबे लामाजों थांगोन